आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसे बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय फैनो लागा आसाम गभर्नमेन्टनि स्किम। नोंथांमोना खोनाबोबाय थाखादों 2 लाख फैसा मोनगोन होननानै। बिखौ बोरै मोनगोन आरो मा खामानियाव जों बे फैसाखौ मोनबाथाय बाहायनांगोन आरो नोंथाङा मा खालामनानै बेखौ मोननो हागोन, जोंनि बे भिडिअ'आव A to Z आङो लानानै फैदों। नोंथाङा बे भिडिअ'खौ नायोब्ला इजियै नोंथाङा बुजिना लानो हागोन आरो नोंथाङा बेखौ बानायनानै लानो हागोन। जों दा बेनि फुल डिटेल्सखौ नायजोबगोन। बे साननैसो उनावसो आगोलाव ओंखारदोंमोन। दा जोङो नायगोन। बे स्किमनि मुङानो जाहैबाय लोगोफोर मुख्य मन्त्रि आत्मनिर्भर असम। बे स्किमनि मुङा। बे स्किमनि थांखियानो जाहैबाय लोगोफोर गोबां बेकार सेंग्रा सिख्लाफोर, गोबां ओरैनो गोलैना थानाय फरायनानै बिथांमोननो बिजनेस मावनो सरकारा 2 लाख राङै होगोन, जाहाथे बिसोरो बिजनेस मावनानै गावखौनो आत्मनिर्भर बा गावनि आथिङाव गावखौनो गसंनो हायो। बिनि थांखियानो बेनो लोगोफोर, बे स्किमनि थांखियानो। बेखौ मुख्य मन्त्रि आत्मनिर्भर असम बे स्किम मुं होदों आरो बेखौ बेनि लन एमाउन्टआ जागोन 2 लाख आरो बेखौ रिपेमेन्ट खालामनांगोन लोगोफोर। नोंथांमोना बे 2 लाख रांखौ 5 इयारनि उनाव नोंथांमोना बेखौ सरकारनो गथायफिननांगोन बे फैसाखौ। आरो बिनि एप्लिकेसन प्रसेसा अनलाइननि थ्रुयै जागोन लोगोफोर, अफलाइन जानाय नङा। बेखौ नोंथाङा मबाइल फनावनो बानायनानै लानो हागोन आरो बिनि एप्लिकेसन फिसा फ्रि जागोन आरो बिनि स्टार्ट डेटआ 23 सेप्तेम्बराव बियो अपेन जागोन। नोंथाङा 23 सेप्तेम्बरनिफ्राय बेखौ बानायनो हागोन, एप्लाइ खालामनो हागोन आत्मनिर्भर स्किमखौ। दा मोननैसो आरो दंबावो डिटेल्स, जों बेखौबो नायगोन। नैबेयाव होदों लोगोफोर नोंथाङा बे 2 लाख फैसाखौ नोंथांनो होनानै नोंथांनो आरो सरकारा 1 मान्थ ट्रेनिं होबावगोन। आरो बे ट्रेनिंखौ मानो थाखाय होनाय जागोन, नोंथाङा बे फैसाखौ मायाव बाहायगोन? नोंथाङा बिजनेस खालामगोन, नोंथांनो आरो ट्रेनिं होगोन नोंथाङा मा बिजनेस खालामो बेनि सायाव नोंनो ट्रेनिं होबावगोन एक्सट्रायै। आरो नोंथांनो दानसेयाव 10,000 राङै होगोन ट्रेनिं। नोंथाङा जुदि मास मोनसे ट्रेनिं लायोबाथाय नोंथांनि बिजनेसनि सायाव नोंथांनो सरकारा आरोबाव 10,000 रां होबावनाय जागोन। आरो लोगोसे 2 लाखनिफ्राय नोंथाङा बेखौ 5 लाखहालागै बारायलांनो हागोन। बेनोमोन लोगोफोर। आरो बिनि एप्लाइ डेटआ 23 सेप्तेम्बराव जागोन। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट मिथिबाय थागोन नैबे आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। आरो लोगोसे आं बेखौ एप्लाइ जायोबाथाय आङो खोथागोन, फुल प्रसेसै बेखौ एप्लाइ खालामनानै देखायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां सुबुंफोरा मिथिनानै लानो हायो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर, आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव।